आं बोरै फोरमायनो आंनि गोसोनि राव, मानोना नोंनि खुसि आरो नोंनि मोजां मोननाय बियो गुबुनजोंसो। नाथाय जाहोना बेनो, नोंनि खुसियावबो आं मानोबा मिनिफ्लाङो। रायज्लायो नों गुबुनजों, नाथाय रिंखांफैयो आंनि खोमा सेराव नोंनि गोदै राव। बेसेबांबा खाफाल गोनां ना बियो, जे नोंनि अननाय, मोजां मोननाय, लोगो जानाय गासैखौबो नों बेनो गथायगोन। नोंखौ गोसोखांब्लानो बेसेबांबा गोजोननाय मोनो, आरो जुदि बियो नोंनि सेराव थायोब्ला थारैनो बियो खुसिजों साग्लोबजागोन। आं बेखौनो साननानै जेब्लायबो दुखु मोनसै जे आं नोंखौ माब्लाबाबो मोननो हानाय नङा।